साकिब ब्लग चेनेलाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावनाय जाबाय। आसा खालामदों जोबजासे भिडिअखौ नायलांगोन होननानै। स' रायजोफोर, जोङो नैबे फेब्रुवारि दाननि थांनाय 24 फ्राइडे बै समनिफ्रायनो मोनसे इनकाउन्टार जाथायखौ लानानै दिनैसिमबो जोङो भिडिअआव नुगासिनो दङ। ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो मोखां बिजाबावहाय नायगासिनो दङ बै जाथायखौहाय। माबोरै बे घटनाया जानो हाखो, बेसेबां दुखुनांथाव। सासे आइजोआ बुंबाय गावनि फिसाय होननानै गावनो फबहोबाय। बेबो बिना मोनथिया असिया, मोजांबो नायाखै, सिनायाब्ला माबोरै फबहोखो। ओमफ्राय आरोबाव नै बे सासे आइजोआ बुंबाय दिनैहाय बिसिबां दिखार नांहाब मेगनाव मोदै लानानै सिरियासा गुलायनाय गाबगासिनो दङ आंनिसो फिसायमोन होननानै। दा बबे सासेनि फिसायमोन? केनाराम बर'आमोन ना डिम्बेश्वर मुसाहारियानो जा? ओमफ्राय दासिमहालागैबो पुलिस डिपार्टमेन्टआ मानो फोरमान होनो हायाखै? सोर सासेनि बिसाय बै गोथै सहआ केनाराम बर' ना डिम्बेश्वर मुसाहारि? बेखौ मानो आसाम पुलिसआ दाबो क्लियारलि फोरमान होनो हायाखै? जाथाया मा जाखो? ना आसाम पुलिसआ जोंनि बर' हारिनि मानसिखौहाय बिमा बाथुलनि नोजोरजों नायनानै बर' हारिखौहाय नासयनो सानगासिनो दङ नामा? सानब्रैनि गेजेरावहाय जोङो मैयाहाय खोनानो मोनबाय गोथैखौहाय जावखांबाय होननानै। नाथाय जावखांबाय होननानै दिनै समबार, दिनैसिमहालागैबो जोङो बे गोथै सह'खौहाय दासिमबो फोरमान होनायखौ नुनो मोनाखै आरो दासिमबो क्लियारलि मोनथियाखै बे गोथै सह'आ सोरनि गोथै सह'? केनाराम बर'नि ना डिम्बेश्वर मुसाहारिनि? ना आसाम पुलिसआ नंखाय दायावनो दायनिगिरिखौ मोनालासिनो गुबुन मानसिखौसो जिउनि जोबथा साजा होबाय नामा? बेनिखायनो दासिमबो बिसोरो फोरमानखौ होनो हायाखै। नङाब्ला सासे गोथै सह'नि फोरमानखौहाय मानो होनो हाया जाखो? आंनि आइडियावहाय बियो केनाराम बर' नङा, बियो डिम्बेश्वर मुसाहारियानो। जेरावहाय बिखा बुग्दाव बुग्दाव गाबनाय आइजोआ बुंदों बेयो गथ'आ आंनि फिसायसो, डिम्बेश्वर मुसाहारिसो, बियो केनाराम बर' नङा। गेरेन्टिया बै जाया फबहोदों बेनिबो गेरेन्टि होननानै आं सानो। माखासे मानसिफ्रा बेवहाय पलिटिक्स सरजाबफानो नागिरदों, नाथाय बे समा पलिटिक्सजों सरजाबफानायनि सम नङा। जोङो हाजासे रायजो राजाया बै बिखा बुग्दाव बुग्दाव गाबनाय, दुखु नांहाब नांहाब, मोदै रख' रख', मोदै रुखु रुखु गाबनाय आइजोजोंहाय जोङो सापर्ट खालामनांगौ। जानो हागौ आंनि आइडियावहाय बियो डिम्बेश्वर मुसाहारियानो। बेनिखायनो दायो आसाम पुलिसआ बिनि फोरमानखौहाय होआखै। सैथोआ नुजायोब्ला आसाम पुलिसआ दायनिगिरि जागोन। बेनिखायनो पुलिस बिफाननि डिपार्टमेन्टआ बे घटनाखौहाय सिखोमादों होननानैसो आं सानदों। स' रायजोफोर, जोङो सापर्टसो खालामनांगौ। सैथोआ माब्ला नुजागोन? बबे समाव सैथोआ नुजागोन? दासिमबो सैथोखौ जों नुनो मोनाखै। खमसे खमथ' क्लियार खालामनानै होनो हायो बै डेड बडिया सोरनि मा? मानो सिखोमाखो? खोथाफोरखौहाय सिखोमानानै दोनदों आसाम पुलिसआ, बेनिखायनो दासिमबो बेयो फोरमान जायाखै। मानोथो अदालगुरिनिफ्राय बैयाव, बैनिफ्राय बैयाव, बेनिफ्राय बबेयाव बेबायदि फाथायबाय थादों बिसोरनो? नङाब्ला सासे डेड बडिनि महर मुस्रिखौहाय जावखांनाय लोगो लोगोनो नायनो हायोमोन। सानब्रैयावथ' इसिबां सेवामोन बे मानसिया।
आरो नै आं दिनै फुङावहाय मोनसे भिडिअ नायबावदों। बे जायहा डिम्बेश्वर मुसाहारि बुंदों, जायखौ जों गोथै सह दाव मोनबाय थादों, बिथाङाबो माखासे केस दङमोन होननानैहाय जोङो खोनानो मोनदों भिडिअनि गेजेरजों। नाथाय केस दङ गैया, केसआनो थाबाय थाथों, अब्लाबो आयेन दङना बिजिरनो थाखाय बिजिरसालि दङ, बेयावथ' बिजिरनो हायो। मोनदों बले डाइरेक्ट इनकाउन्टार गावथारनानैहाय जेबो लाब गैया। बेयो माबा मोनसे मानसिनि आखु जाबाय नामा? बेयाव आंहाबो जेबो गोजोननाय गैया। आङो सासे बर' फिसा थैदों हिसाबै आंहाबो दुखु दङ। बेनिखायनो बेखौहाय बिसार खालामनांगौ आरो दायनिगिरिखौहाय साजा होथारनांगौ होननानै आं सानो। बबे आसामनि पुलिसा बेखौ गावदोंमोन, सोर बिनि दायनिगिरिया, नंगौखौ गावदोंना नङैखौ गावदों, बेखौहाय गामिनि रायजो राजाफ्रा चार्ज खालामनांगौ आरो आबसुनि दैदेनगिरिफ्राबो बेखौहाय नोजोर होनानैहाय बिनि एफआइआरखौहाय होनानै नंगौ साजाखौ होनो थाखाय आयेननि बेबस्था लानांगौ, न्यायखौ नांगौ होननानैहाय। स' रायजोफोर, आं एसेबां गोलाव बुंफ्रुसारनानै होनो सानलिया। आं बे भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन। जायफ्रा भिडिअखौ जोबजासे नायबाय, गोजोन्थों। आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर हरनानै बेयावनो फोजोबनाय जाबाय। जै बर' हारिनि।